Please लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ बुना हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांमोननिसिम सौहैयो। गोजोन्थों। बालें बालें थाबायलांनाय आदै मद' बिखा फांदां खाहानाय रुंबां नोंखौ नुना जाबाय आं बिरहां आगै आंलाय सासे बर' सेंग्रा नोंबो सासे बर' सिख्ला खेबसेल' बुंदो ना जाग्रा लोंग्रा थोरसि लथा लाखाजोब्बायथ' गय जरा फाथै जरा सोखाजोब्बायथ' दामग्रा देग्रा गोमग्राफोरखौ लाखाजोब्बायथ' सना नोंनि अननाया आंनि बिखा सोलेराव थायो। ओ सना नोंनि रैसुमै गाराङा दुंहाव होलायो आंनि बिखाखौ जरा सी बात है समझते क्यों नहीं तेरे बिन मैंने गोसोनि मन्दिराव दोनबाय इसोरनाव नोंखौ बिबाय सनानि संसार सानैजों सुजुलांनो आंबोसो नोंखौ सायख'बाय गोरबोआव नोंखौ बज'बाय बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा खिन्थानो सानैनो समा बारगासिनो नोंबोथ' सिनायाखै लामा दथानि थास'खौ दाननानै ला गोहो दंब्ला साहस दंब्ला दानो लांफैखा खोमानि सल' फिथरांनि गोथार जारौ सिन्दुर खाफालनि